लोगोफोर बयखौबो आंनि नैबे फेस्लास समावहाय बरायबाय गोजोन फुंबिलियाव समाव बयखौबो बरायहरबाय खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दङ ओमफ्राय टाइम जाथ'वाखै आरोना दासो 8था जादों आरोना स' बेजों लोगोसे नोंथांमोनखौहाय फुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय खुलुमबाय आंनि इउटुबनि फेमिलि रायजो राजा लोगो नोंथांमोन स' थेंकिउ बयखौबो बरायहरबाय आङो ओंख्रि संनि आरोना आलु बाजिया खालामनि आरो आङो आलु बाजि खालामनो नागिरदों आरोना दसे ओंख्रि जानो आरोना ओमफ्राय जोंहा खोरोमदाव बसुमतारी सफैलायदों हेल' आदा गुड मर्निं हेल' गुड मर्निं ओमफ्राय हेल' आदा गुड मर्निं वेलकाम थेंक इउ स' माच आंनि फेस्लास टाइमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय फंबायनिसिम थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय खोरोमदाव बसुमतारी थेंक इउ स' माच दिनै सिंगेल नालाय हारसिं नालाय फुङाव दसे होबाय नों आंखौ सिनायदों खोरोमदावा अबेनिमोनलाय मुङा जरानिमोनदां ना दा बहानि मोनथाय बावबाय आं जिखुनु बेसरखना ना अबेमोन ना खोरोमदाव ना नोंगौ दाना सिनायदों आं सोर दे आं बावबायलै फंबाय बिसोरखनानिमोन नामा ना खोरोमदावा ओमफ्राय जोंहा उइलियाम लाइक थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा खोरोमदाव लाइक खालामदों थेंक इउ स' माच नैबे गोजोन फुंबिलि समाव आंखौहाय जइन खालामफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय उइलियाम थेंक इउ स' माच थेंक इउ आं आलु बाजि खालामनो नागिरदों आरोना दायो दसे बिराद गाज्रि नुदोंलै बोरैबा नुदों जिउखौनो मोजां नुवाखै आरोना मोदानला नुदों आरोना फुङाव बोरैबा नुयो बे जायगायावहाय भिडिअखौ बोरैबा मोदानला नुयो आरोना आंना दासो आलु बाजि खालामनो हादों आरो लोगोफोर खोरोमदाव बसुमतारीया मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों उइलियाम मा होनदों नों आंखौ सिनायदों होनदों आरोना ओमफ्राय सिनायदों आं सोर दे सिनायाखै ओमफ्राय जोंहा बिसोर खनानि बायदिसो नुदों सिनायाखै होनदों सिनायाखैथ' ओमफ्राय जोंहा उइलियाम होखांबाय आं दहायनो थेंक इउ स' माच लाइक होखांनायनि थाखाय साबायखर थाबाय समावनो बिलि होलाय आङो आलु बाजि खालामसै दसे दाहायबो जागोन बेखौनो दिउटिया 9थानिफ्रायसो थांखायो नालाय माबायाव मोनखागोन आधा घन्टा नांलाया 10-15 मिनिटजों मोनो आरोना ओमफ्राय जोंहा हाय हेल' थेंक इउ ओमफ्राय आंखौ सिनायाखै सिनायासै आरोना नोङो बिसोर खनानिमोन नामा ना बेसोर खनानिमोन नामा जोंहा खोरोमदावा आगोल लोगो मोननाय बायदि मोनदां बावखुंग्रि हाजोआव थांबा लामायाव लोगो मोननाय आंबो गोसोआव थायालै बिराद बेस्थ' थायोना सोर आइ एम दिपालि आइया र' दिपालि सफैनो हादों थेंक इउ खुलुमनायखौ जासिहरबाय नैबे गोजोन फुंनि सुदेम समावहाय आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच दिपालि थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय बाबेन बसुमतारी आरोना ओमफ्राय जोंहा खोरोमदाव थेंक इउ स' माच खोरोमदाव ओमफ्राय जोंहा मा होनो खोरोमदावा नोंजोंबो एसेल' औलै एसेल' जारला जाबावो
एसेल'थ' नङा बुरजायानो जारला जाबाय आरोना बिराद गोजानाव थानानै जोङो आं जेखौ मिथिला आरोना सोर मा जादों सोर मा जाया अबे गामियाव मा दं मा गैया जेबो मिथिला आङो दानिया बावलाजोब्बाय आरोना ओरैसै आङो आलु बाजि खालामनानै जानोसै लोगोफोर दिनै ओमफ्राय जोंहा न' गुड मर्निं होनदों आरोना जोंहा नार्जारि ब्रादार सफैनो हादों थेंक इउ स' माच खुलुमबाय खुलुमबाय गुड मर्निं नैबे गोजोन फुंबिलि सुदेम समाव आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आइडि दंमोनलै आदानि थाखाय खोरोमदावनि थाखाय आइडि दंमोन आंहाथ' नै टाइमा गैला आरोना दा बेलासियाव होनोसै नामा दा बेलासियाव हरनोसै आरोना ओमफ्राय न' खामफ्लं आंखौनो सिनायला न' खामफ्लंनानै दोन ओमफ्राय सानैसो मानसिखौ इनभाइट खालामदोंमोन आङो ओमफ्राय दा गैया आरोना अननानै सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होनो हागोन अनोब्ला आंखौ जुदि गावनि लोगो होननानै अनसायोबा आरोना ओमफ्राय आं बिदिसो होनसै आरोना ओरैसै ओमफ्राय न' खामफ्लं सिनायला ओमफ्राय जोंहा मा होनदों एबारसो सिनायगोन दे बियो होनदों र' नायनि सिनायगोना सिनाया जिखुनु नायनि आरोना जोंहा दिपालिया मा होनदों टु लाइक डन थेंक इउ स' माच दिपालि जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखायसो जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा दिपालिया माने माबा इथायावसो गाखोलायलायबावदों भिडिअ खालामदों माबाफोरखौ लानानै आरोना मिस्थ्रिफोरखौ लानानै दानि नायदों आं बेखौहाय आरोना बारा भिउस गैयामोन 6-7 भिउसल' जादोंमोन दानि नायबा आरोना आङो नायनानै होदों भिडिअखौ कमेन्ट हरदोंना हराखै गोसोआव गैला आरोना अबेबा जायगायावहाय इथायाव गाखोनानै गोजौ न' बानायगासिनो दङ मिस्थ्रिफोरखौ रायलायबाय थादों आरोना मिस्थ्रिफोरजों ओमफ्राय जोंहा एस एम बड' थेंक इउ खुलुमबाय खुलुमबाय बाजै जिउसना नोंखौनो हास्थायदों इनभाइट खालामहरदों आं नोंनियाव इनभाइट दंना गैया नायलाय इनभाइट लिंहरदां ओमफ्राय जोंहा मिक्स इउटुबार लाइक डन ब्र थेंक इउ खुलुमबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो फुंनि सुदेम गोजोन समाव आंखौहाय सापर्ट खालामफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय गुड मर्निं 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 ओमफ्राय मिक्स नमस्ते नमस्ते हाँ नमस्ते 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 वेलकाम नमस्ते वेलकाम माय लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है अभी मैं आलू फ्राई बनाने का अभी काट रहा है ये टुकड़ा टुकड़ा काट दिया है अभी खाना बनाना पड़ेगा अभी मैं 9 बजे को ड्यूटी पे चला जाना पड़ेगा अभी रूम पे है अभी थोड़ा टाइम चाहिए मेरे को इसके लिए मैं आदमी नहीं होगा नहीं है मेरा पास इसके लिए मैं एलबी डालने का आ रहा है आदमी रहेगा तो एलबी डालने का को जरूरी नहीं है लेकिन वो हिंदी सॉन्ग कुछ भी सॉन्ग डांस करता है क्या क्या बोलता है फंक बोलता है इसके लिए मैं इधर सुबह से एलबी डालने का जरूरी है इसके लिए मैं आज आदमी नहीं है इसके लिए मैं आज डाल दिया था ओमफ्राय जोंहा गुड मर्निं होनदों ओमफ्राय जोंहा नमस्ते होनदों ओमफ्राय बाजैया मा होनदों र' आं एसे बेस्थ' औ दे बेस्थ' थाखायो नोंहा हारसिं मानसि ना बाजै मिथिखायो आं हारसिं मानसिया माबाबो जाबायलै आलु माथो दरनैया थोबाय जोंहा इउटुबारा फैबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों खोरोमदावा है सिनायाबा थांनोसै आं खनसे खोन्थालाय जोंहा ओमफ्राय नै दिपालिया सफैबावबाय बेजोंबो खुलुमबाय दिपालि खुलुमबाय खुलुमबाय हेल' गुड मर्निं मालासालायगम थेंक इउ स' माच सोर दे आं खामफ्लंआ सिनायाखिसैलै ब्र' बावबाय ब्र' बावबाय आयौ फैबाय थायो नों ओमफ्राय नोंथाङा आंना एखमबा खर'आनो खामानि सिनायलाब्र' खोन्थाहरदो दे खिन्थाहरदो खनसे आदि दंबा हर ब्र' दा हरनोसै आङो दङमोन दंनायालाय ओमफ्राय जोंहा फामि ब्लग सफैनो हादों हेल' गुड मर्निं नमस्ते नमस्ते खुलुमबाय ओमफ्राय जोंहा सफैनो हादों हेलौ लाइक होआखैबा लाइक होदो आरो ना मिक्स इउटुबार अन थेंक इउ स' माच मा खालामदों आदा होनदों नै मैगं आलु बाजि खालामनो नागिरदों जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मर्निं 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 गुड मर्निं
ओमफ्राय जोंहा गुड मर्निं होनदों बिएन अफिसियेल थेंक इउ खुलुमबाय गोजोन फुंबिलियाव आंनि फेस्लायाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय थ्रि लाइक दन थेंक इउ दिपालि ओमफ्राय फामि ब्लग थेंक इउ आइडि दंबा भिडिअ नायना कमेन्ट हर गाइस अके गासिबो नायलाय दे बयबो सापर्ट खालामलाय ओमफ्राय आं थांबाय दे डिउटि आदसा औ दहाय नुखादों नोंनि भिडिअ डिउटियाव दङ नोङो ओमफ्राय अन थेंक इउ हेलौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हलियादै खुलुमबाय गुड मर्निं खुलुमबाय हलियादै थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आरोना आंहाबो बारा टाइम गैया आरोना ओमफ्राय मिट इउटुबार हा होनबाय ओमफ्राय जों अन होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अन होनबाय आरोना फामि ब्लगाबो ओमफ्राय बाय दे ब्र मिक्सा थेंक इउ स' माच बाय ओमफ्राय जोंहा आंबो हरदे आदा आइडि हरगोन जोंहा फामि ब्लग हरगोन आरोना खोरोमदाव ओमफ्राय हाय लाइक होबाय आदा थेंक इउ स' माच जोबोद गोजोन थाबाय आइ एम लाभलि लाभलि खुलुमबाय आयौ लाभलि थेंक इउ मिथिसिगोन आरोना दिनैसो जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय लाभलि बय थेंक इउ आइडिया नोंनिसो आरोना बियो थेंक इउ साबायखर थाबाय हलि अके ओमफ्राय खोरोमदाव होनबाय थेंक इउ अके आदे हलि थेंक इउ स' माच आदे हलि ओमफ्राय गुड सोमखोर हायदार थेंक इउ मर्निं ब्र थेंक इउ गुड मर्निं ओमफ्राय जों हलि अके ओमफ्राय आं बेस्थ' अके आदसा अके ओमफ्राय लाइक दोनब्र थेंक इउ स' माच फामि ब्लग थेंक इउ फामि ब्लग थेंक इउ स' माच ओमफ्राय आं सामब्राम हानि दै सामब्रामबो हानि मैगंबो संनांगौ ओरैसै जारलायानो जारला भिडिअखौ बिराद गाज्रि नुदोंना मानोबा लोगोफोर मा जादोंथाय जिखुनु जाया भिडिअआ आरोना ओमफ्राय अन फामि ब्लग ओमफ्राय सोमखोर बरिया ब्र एलबिया आदसा बरिया जादों दा गुवार जादों दा आं नायनि नैबे गंसे नायनि आं होनबा ना एलबिया एखमबा गुसेबबो जायो आंनावहाय फात्ताखौ मोना बोरै बिदि जायो जोंहानियाव अखाफोर ब्लग होगासिनो दं आरोना ओमफ्राय आदसा आइदि दङलै आंनाव दंनायालाय बेखौ आं दाहाय हरनोसै आरोना ओमफ्राय आंहा आलु बाजि खालामनानै जानांसिगोन ओमफ्राय आइदि नङा सेन्टआसो र' मा होनदों दासो सिनायदों ब्रादार सिनायबाय आरोना ओमफ्राय आंथ' आइदिफोरखौ बारा मिथिखाया आरोना सोर मा आइदि फैयो फात्ता मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा आइदि नाङा चेनेलसो आइदि नङासो आदसा जिखुनु आरोना थेंक इउ सामब्राम हानि दे ओमफ्राय जोंहा खोरोमदाव होनबाय ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनदों मा ओंख्रि संगोन गाइस होनदों आरोना ओमफ्राय आंहा आलु बाजि खालामगासिनो नै आलु बाजि हादों आरोना हारसिंसो जासिगोन दिनै फुङावहाय माखासे मानसिया दहाय 6टायावनो ओंखारलांजोब्बाय आरोना ओमफ्राय आइडिया आदसा हरगोन दे आइडि हरगोन आरोना ओमफ्राय आदा दा बेलासियावबो हरगोन आं दा सम मोनाखै आरोना मबाइलाबो गंसे चार्जआव दङ माखासे मानसिफोर दहाय फुङाव सापर्ट हैदों आरोना ओमफ्राय मा हादों आदा आदा होनदों आरोना आलु हादों आलु बाजि खालामदों आरोना आलु बाजि खालामनि लाइट खोमोरबासो माबायदि नुगोनब्रा माथो खोमसिलै बिरादनो लाइटआबो मोदानानैसो होयो मानो बिदि मोदानोथाय दायो हाखांबाय लोगोफोर संनायनियावहाय एसे लाहार फाहार खालामसैलाय आरोना स' आंनि आंगो लोगोफोर ओमफ्राय अन थेंक इउ आं आलु बाजि खालामसै आरोना र' लोगोफोर आङो आलु सुदों आरोना आङो आलु मैगं सुदों लोगोफोर आलु मैगं सुदों आरोना र' दसे
आलु बाजि खालामनो नागिरदों लोगोफोर दे र' मा होनदों अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच सोमखोर अन थेंक इउ स' माच ओमफ्राय फामि अन थेंक इउ स' माच खोरोमदाव ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय फामि अन बहानि आदाया होनदों आरो ना आङो पर्बतजरानि आरो ना आं थिपकाइ सिङाव थानाय पर्बतजरा मुङाजरा गामिनि आरो ना ओमफ्राय जोंहा बहानि होनदों ओमफ्राय जोंहा खैथायाव डिउटिया होनदों नयथायाव नयथा राइडआव थांसै आरो ना ओमफ्राय आं ओंखाम संग्रोनि आङो बाजि खालामसै बारा गोबाव टाइम लानो माबायावनो जायो 15 मिनिटसोआवनो मोनखायो ओंख्रिफ्रा आरोना आलु बाजिया दसे मोनखायो आयो दा सामब्राम काटिं खालामना लाग्रोनोसै आरोना स' नै जा गोजौ खालामो नङाबा थावरिजोबगोन आरोना आंनाव माने नैलै लाइट दङ बेयावहाय लाइट होथेयाबा जाला गाखोना जोंहा खामानिया खयथायाव होनदों ओमफ्राय जोंहा स्नेक्स सफैनो हादोंलै आयु माथो खरालाय आंथ' रोंबावगौ बेखौ मा होननाय जाखो मा लिरखोलै बेलाय दादा दाय क्या बोलते है रे अरे नमस्कार नमस्कार स्नेक थैंक यू सो मच वेलकम गुड मॉर्निंग माय लास्ट में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको स्वागत जनाय समय इतिया मर्निं मर्निं ओमफ्राय जोंहा मंला जरानिसो नों ब्रादार मुङा जरानि थेंक इउ सो माच फामि ब्लग थेंक इउ सो माच मुङा जरानि आरो ना राइट इउ आर कारेक्ट एन्सार आङो मुम्बाइआवसो दंफैयो आरोना जोंहा आदा होनदों औ ओमफ्राय हानो ओमफ्राय अन फामियाव टाइमा खरै जाखोथाय मिथिला ना फामि थेंक इउ स' माच ओमफ्राय फामि थेंक इउ आलु बाजि खालामसै दसे मोनो ओंखामा मोनखाबाय आरोना ओमफ्राय नोंबो रोंगो माथो नोंबो माने नोंबो रोङो माथो नोंबो माखौ ओमफ्राय जोंहा ब्रादार माखौ रोंगौ होनखोथाय ओमफ्राय जोंहा मा होनदों फामि ब्लग ओमफ्राय जोंहा बिशाल बर' सफैनो हादों खुलुमबाय गुड मर्निं बिशाल बर' थेंक इउ खुलुमबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन फुंबिलि समावहाय ओमफ्राय जोंहा हेल' खुलुमबाय ब्र आलु बाजि खालामनो नागिरदों आरो ना आलु बाजिया खालामनो नागिरदों साराया दुंबाय आरोना ओइ हारसा आदानो हारसा आदायानो हारसासो जाबाय दाना ओमफ्राय जोंहा आमित दैमारि सफैनो हादों अमित दैमारि थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नोंथांखौ खुलुमनानै लाग्रोबाय बरायबाय नोंथांखौ ओमफ्राय लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनखोलै घु मर्निं लाइन गुड मर्निं आयै मा लिरनाय जाखोलै निबिदन नेबनि जयगारि
शिवनी जोखारि ना मा होनखोथाय थेंक यू मा होननांगौथाय मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको बहुत धन्यवाद शुक्रिया है गुड मॉर्निंग थैंक यू सो मच आपका हिंदी वाला मेरा चैनल में नया है तो मुझे को भी सब और लाइक करो आप में मुझे को भी करेगा तो कमेंट करेगा तो आपको देखेगा बाद में आपको रिटर्न मिलेगा मेरे को भी मुझे भी आपको मैं एलबी रखने के बाद रिटर्न दे देगा ओके मेरे को भी सब और कमेंट करके रखो थावा थोआसैलै थाव होबावनांसिगोन ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनदों दसेनो सोलायबावबाय होनदों सोलायबावबाय माने थावा खम जादों आरोना ओमफ्राय थाव खम जानायखाय आं मिथिबाय आरोना अरा बांद्राय हिट जादों बारा अर हिट होनो नाङा ना ओमफ्राय जोंहा मा होनदों खोरोमदावा होनबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा आमिरा ओंखाम जाबाय नामा जायाखै नै आं दासो बाजि खालामगासिनो दङ ओमफ्राय जोंहा लाइक डन थेंक इउ सो माच जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा गेरेमसा बसुमतारी सफैनो हादों खुलुमबाय गुड मर्निं नैबे गोजोन फुंबिलि समावहाय आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ गेरेमसा बसुमतारी ओमफ्राय गुड मर्निं ओमफ्राय सिनायखाबाय लां होनदों सिनायखाबाय लां आदसा सिनायखाबाय जोबोद गोजोननाय थाबाय बेगदेरनो नागिरोलै ओमफ्राय जोंहा मा होनदों बिराद मोजां मिनियोलै नोंब्र' नंगौ आरो आङो हरियारि होलायबाय आरोना हरियारि होलायबाय ओमफ्राय जोंहा गिफ्टनि जोगोरिया मा होनदों क्या कर रहा है होनदों नामाथाय क्या कर रहा है अभी वो खाना बनाया है मुझे मतलब आलू फ्राई बना रहा है तो वैसे खाया नहीं अभी बना दिया आपका लैंग्वेज बहुत अलग है मेरे को पढ़ने का लिखने नहीं आता है इसलिए मैं बोलने का बहुत जरूरी है मिनिबाय आरो ओमफ्राय नामा मामोनथाय ना जोगुरि आमिर थेंक इउ सो माच आमिर थेंक इउ सो माच ओमफ्राय ओइ बिदि हिन्दी आवला होनदों गोजौआव हिन्दी आवलाया आंथ' रोङासै मा होननाय जाखो मिथिला होनना जिखुनु मा होननाय जाखोथाय बुजियासै आरोना ओमफ्राय जोंहा दिनै सम गैला देब' नेक्स्ट टाइम आंनि एलबियाव थानो नाजासिगोन नोंनि एलबियाव थानो नाजासिगोन थेंक इउ औ बिदि जायो आरोना जोंहा खालि हिन्दी वाला आपका हिन्दी है ना इतना लैंग्वेज मेरे को कोई पता नहीं आगे थैंक यू सो मच जोबोद साबायखर थाबाय वेलकाम माय लाइफ में आने के लिए आपको मेरा चैनल में नया है तो मुझको भी लाइक और सब्सक्राइब करो आपको मैं एलबी रखने के बाद रिटर्न दे देगा ओके ओमफ्राय जोंहा माइनाव सफैनो हादों थेंक इउ खुलुमबाय बाजै माइनाव नार्जारि लाइक होबाय गुड मर्निं ओमफ्राय मा ओंख्रि संखो आलु फ्राय खालामदों ओमफ्राय जोंहा सिनायाखै नामा सोरबा हिन्दी आलिया हिन्दी बालिखौ सिनाया आङो बेनिफ्राय थाथ'नानै सरि रोंस्लालै आं ओमफ्राय खोन्था ओमफ्राय बिलाइ गाहायाव दं दाबो आरोना जिगिरिल' होनसां जिगिरि नमस्कार जोंहा धोरोम मध्य खोरोमदाव आदसा इसामिस रोंगौ खोरोमदाव सोंनाय जादों नामा थेंक इउ आइडिया आरोना नोंसो बाजैसिम थेंक इउ खुलुमबाय आरोबाव सफैफिनबाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय एसे बिदि माला आंखौ प्रब्लेम होदों थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय
एसेल' जारला नोंजोंबो आलु बानायनो बानायनो नागिरदों मानसिफोरखौ Purnima on that's why on thank you the time on thank you I was like I lay ma लिरखो जा निसानि फरायखानाय मानसिया रोंगौ आइला सिनाय थाबनो औ सिनायबाय ओरै सिनाय आं नुवालै दिङा सोर बे आं मिथिलालै होनबा सोर जाखो मिथिया आइदि र' आंनाव कमेन्ट हरनांदों दा भिडिअ नायगोन आं अबेबा सिनायगोन खोमा नायबा ओमफ्राय फानि अन थेंक इउ सो माच ओमफ्राय आबे कौन है एन होनदों आरोना आबे कौन है एन अच्छा मुझे को पता नहीं लेकिन ये हिंदी बोलने का वो कोई बहुत जो प्रॉब्लम है इसके लिए मैं बोलने का भी आता नहीं लेकिन क्या बोलेगा मैं तो मालूम नहीं था कौन है आदमी खुलुमबाय थेंक इउ सो माच गुड मर्निं फाबि हा हा भाई एसएम नानि मा खबर आच्छा बिदिसो लिङो टिबनि जोगोरिसो लिरनाय जादों खोमालै मा लिरनाय जादोंथाय आं जेबो मिथियासैलै आइडिया मिथियासै आं मिथिया आं लेखन आदाखौसो बायदि मोनबायलै बाराबा बिसोर बिराद माबायो आरोना हिन्दी लिरो ओमफ्राय बेबोथ' बिदि लिरा आरोना खोरोमदावा मा होनदों फार्स्टआवनो प्रफाइलखौ नुना सिनायासै नों दिङा होनदों आरोना आच्छा ट्रेन जोबसै आरोना बेनिया ट्रेन आच्छा टिबनिसोनो ट्रेनसो लिरदों नामाथाय मिथिला जिखुनु ओमफ्राय फामि ब्लग अन थेंक इउ सो माच खम जारला खुलुमबाय न'आव सरि सिनायासै आरोना ओमफ्राय खम जाबाय नोंजोंबो सरि सिनायासै मिथिगौ आइजों फैगोन सिनायनो नागिरखाया खोरोमदाव जालुसिरिया जोलुस्रिया आच्छा खोरोमदाव दाजु सिरिया मा लिरखो मबाइलाबो नुला सामब्राम आलौनानै गोसोखांलाय फार्स्टआव मामोन प्रफाइला ट्राइबेलाव नामालै गोसोखांफिनबावनांगौ खामानि गैलालै खर'आ दहायनिया मामोनथाय जालालै आंजों फैजेननायाव मामोन प्रफाइला खोरोमदाव होनदोंमोन नामाथाय मिथिला बोख्लायजोबबा मोनगोन खोमा ओमफ्राय जोंहा श्रिथा होनलाबावबाय माखौ होनलाबावखो गोसोआव गैला
आइदै माखौ होनलाबावखो आं मा होनामोन सरि गला जाबायलै सयथि सरिलै माखौ होनफ्लांखो होनबावलायबाय होनलायबावबायलै ओमफ्राय जालालै एसे जलदि एसे कमेन्ट फराय होनदों कमेन्टआ फरायगासिनो एसे नानि मा मा होनखोलै देन्जार ना मा होनखोलै मिथिला बाजै सोर गैला जाखो सरिलै मिथियासै बावफिनजोब्बाय मिनिनानै मिथिगौ ओमफ्राय खोरोमदाव मा होनदों आंखौ खिन्थानो हाबावा मालाय सरिलै सरि दिङा गैलालै सेस मा जाबावगोन आंजोंलाय ओंख्रियाव हनै होननो हायाखै मा होनदों ओरैनो हमनो हाखायाखै लिरनाय लेंगुवेजखौबो जा माबानिसो उर्दुनिसो लिरना हरो फराय रोङि मानसियालाय मा रोंबावगौ खोरोमदाव सरिलै खोरोमदाव ओमफ्राय सामब्राम हानाया मेगनाव ओमफ्राय उखुन्दैया मेगनाव नांजोबो आरोना आंनाव भगबान आं सिनाय हामारासै दै ओमफ्राय दिङा आयौ ओमफ्राय ओरैनो हमनो हाखायाखै होनदों ओखिलै नों जों जयेन जानो हायाखै औ सना हायासै आरोना नोंहा बेस्थ' नालाय ओमफ्राय जलदि ब्लु होनदों आरोना अके ओमफ्राय जोंहा आंबो एन्ट्रि हैनांसिगोन टाइमा जासिगोन खोमा 8:41 जाबाय टाइमा एन्ट्रि होनोसै दा होनानै जानानै आङो डिउटियाव जयेन जाहैसै आरो मा ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा नाम लाना फैना होफैखो नोंलाय सोरखौ होनलायखोब्रा औलै सोर गैलालै सयथिबो आन्दायजोब्बायसो आरो बेबो लेंगुवेजआ बर'नियानो ओमफ्राय मा स्पेलिंनि लिरदों जिखुनु केपिटेल उर्दु आखरजों लिरनाय बायदि आरोना खायलें खुइलें जालायबाय गाहायाव सरिलै मा लिरखो एसएम बड' ब्लग नानि मा खबर होनदों आंना मा खबर एसएम बड' नानि मा खबर सोर जाखो बे आंना दुखियानो जानो हागौलै बाराबा लेथु नार्जाना एनिमि ब्रादार जाखो सोर जाखो सरि सिनायलालै गैयालै खेला आलु खामथाबजोबसिगोन आंना बेखौनो हमदों आं आदसा बेखौनो हमदों बेखौनो होनदों आं औ बेखौनो होनदों ओमफ्राय जोंहा जखार बय आगैसो जखारसो नमस्कार जखार माने राजा किं
जकारसो माने थासाव थाग्रा थासाव गेलेग्रा जकार बेसो बायसेन ना जोंहा मिनि फैलायबाय सेसलै मिनि फैबावबाय आरोना निबदिन जोगोरि नमस्कार मा होनफैखो हालालै आं ओमफ्राय खोरोमदाव आलु बाजि खालामदों आं मिथिगौ ओमफ्राय रैसुमै ब्रह्म सफैनो हादों थेंक इउ खुलुमबाय गुड मर्निं बाजै जोंनि गामिनि असे गामिनि बिबारि रैसुमै बिबार बरिया थेंक इउ खुलुमबाय गुड मर्निं बाजै बहा दङ बाजै बिबारि रैसुमै जोंनि गामिनि आंनि बिबाजै असे खुलुमबाय ओमफ्राय आंनि लाइफ स्ट्रिमाव दिनै फार्स्ट टाइम सफैबाय गुड मर्निं इसोर जोबोद गोजोननाय थाबाय आंखौ लोगो मोननो हानायनि थाखाय थेंक इउ वेलकाम गुड मर्निं ओमफ्राय बाजै ओमफ्राय नै बाबु नों हाथायावसो नोंनि मिनिनायजों जों मोदोमफुल लाव फानदों दिनै बुधबार दा मुङाजरा बाजार औ बाजै औ सेसै नुजोब्बाय खुलुमबाय बाजै खुलुमबाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो ना इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनि थाखायनो जोङो लोगो मोनफिनलायबाय फेस्ला स्ट्रिमाव बाजै बिबारि थेंक इउ गुड मर्निं ओमफ्राय जोंहा गुजुराथिनो मालाय मा होनदों गुजुराथिनो मालाय खोरोमदाव मिनिगासिनो आं ओंखाम जायाखैलै ओमफ्राय एमटि आन्दासो मिथिला सरि मिथिला जागोन बेनो मोनबाय आरोना ओंख्रिया एसे बार जानोसै ओमफ्राय डाइरेक्ट इन्ट्रिना खामानियाव जइन जाहैसै डाइरेक्टहाय फांखानि बार जानोसै ओंखामखौथ' दाय जाथ'सै दा जानो हाथ'ला मैया अमा बेदरसो जाबायब्रा आङो मुलि जानानै अमा बेदरसो जाबावबाय आं थोस बोरै जाबावगोन बिदिबा ओमफ्राय खोरोमदाव मा होनखो बयबो नुजोब्बाय खोरोमदाव बाजिया नुबाय रैसुमैया मा होनखो जोंहा पिंकि साइन्स सफैनो हादों हाउ दिङा तुमि मुभ बैक दिले ने अच्छा हाँ रिटर्न देगा मुझे कभी मतलब कमेंट करके रखो अभी एलबीरा के बाद आपको मैं रिटर्न दे देगा ओके मेरा लाइव स्ट्रीम में नया है तो मुझे कभी सब और लाइक करो और कमेंट करके रखो अभी एलबी रखने के बाद आपको मैं रिटर्न दे देगा ओके नया है तो मेरे को भी सब करो ओके सब लोग नया है अभी नया होगा तो ज्वाइन करके लीजिए ओमफ्राय जोंहा खोरोमदाव सिरिसो थानो थिनबावबाय सिनायासै
Sorry lấy xem ra ai Jokan boy alay labliसो ओरैसै ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनदों होनबायलै ओमफ्राय जोंहा पिंकी सायन कि खबर होनदों आरोना रैसुमै थेंक इउ रैसुमै बाजै जिउ आंनि गामिनि थेंक इउ बाजै साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा खोरोमदावा होनबाय आयु बाजैया रागा जोंबाय नामा ओरैसो अरखे फैबाय माथो मा मिनिबाय थाखो बे मानसिखौ सिनायाखै मिथिबाय कमेन्टआ जि दावखोलांगासिनो आरो स्पेलिंआबो मोनसे गोरलै गोरलै आरोना आखरा बर'नि बायदि आरोना देबनागिरि बायदि ओमफ्राय मा आं रोङासै सरि इलाय गाहायाव दंबावसो इंलिसनि लिरबाय आरोना दायो एसे ओमफ्राय मा लिरदों बुजिया आरोना रोङा नालाय ओमफ्राय रैसुमै जाबाय बर'नि सरिलै पिंकिनि पिंकी गुड मर्निं आच्छा मर्निं ओमफ्राय आइला ओरैसै हाय नों बाजैया ओमफ्राय जोंहा जालायबाय ओमफ्राय गुड मर्निं एसएम बर' होनदों मर्निं पिंकी सायन रह यो मा होनखो मिनिलाफैजोबबायलै समुस सेस ओइ नमासै बियो ओइ खिला मासो बियो सोरखौ होनखो खिला माबो नामा माबा नाम लायोलै सयथि ओंखाम जायाखैलै आं बे मोनसेयाल'नोसै आरो कमेन्टआबो खोरोमदाव नों खिन्थानो नागिरगासिनो दं बिस्रा हायासैलै ओमफ्राय बहुत दिन रिटर्न करो कमेंट भाई क्या हुआ नहीं चेक करना ओके ओमफ्राय पिंकी नी मेरी साथ पार्टनर बन जा पिंकी आच्छा पिंकीसो नामा बेनि नामालाय पिंकी नङालै पिंकी एसएम बोदो को साथ बनाओ आपको वो पिंकी आपको तो मैं ब्लू दिया नहीं अभी आपको ब्लू दिया है एसएम बोदो साथ के ज्वाइन हो जाओ और मुझे कभी नया है तो सब कमेंट करके रखो आप ये रिटर्न बेरागने के बाद आपको रिटर्न दे देगा रिटर्न मिलेगा 100% रिटर्न दे देगा मेरा पास आईडी भी है लेकिन 2 आईडी है लेकिन मेरा ड्यूटी टाइम होने वाला इसके लिए मैं काम पे जाना पड़ेगा अभी तो खाना को खाया नहीं बाद में खा के जाने का मैं अभी एलबी रखने वाला है अभी टाइम समय हो गया जाना पड़ेगा अभी काम करना पड़ेगा ड्यूटी से मैं जा रहा हूँ ओमफ्राय जोंहा मा होनदों थै एसएम बड' आयौ रागा जोंबाय नोंसिगोनलै बेनोगोन बाजै आं मिथिला थैसिगोनलै आं ओमफ्राय नांथामोन ओंखाम जानाया नोंथांमोन ओंखाम जानाया ओरैसै आदा बिसोर मा खुलुमबाय आदा खुलुमबाय नोंसो मा बिदिबा जोंहा फार्स्ट कमेन्ट दिया हु सेक इन रिटर्न मी टुडे ओके आई एम मतलब काम करना पड़ेगा अभी काम करेगा तो मोबाइल लेके जाएगा तो आपको मैं रिटर्न देगा मुझे को भी कमेंट करके रखो चेक करके आपको मैं रिटर्न देगा 100% अभी 6:30 बजे PM को अभी मेरे पास आने का आपको मैं आईडी दे देगा अभी तो आईडी देने वाला समय नहीं अभी काम पे जाना पड़ेगा सो सॉरी PM 6:30 PM को मैं आईडी दे दूंगा आपको मेरा पास भी आएगा तो देता हूँ ओके
ओमफ्राय जोंहा गुजरातनि लै फाग्ला जग्ला गरला बुजाब आयौ बोरैबासो बुंफैबायलै गुजरात सोर जालायखोब्रा सरि सिनायासैलै गुजरात आयु बोरैबासो बुंफैबायलै बाजै रैसुमै सरिलै बाजै बिदिनो थायो आरोना बुंनायखौ गाज्रि मोनलायनाङा बाजै रैसुमै आंनि बिबाजै आरोना बाजै रैसुमै सरि फरायफ्लांबाय आरोना ओमफ्राय सिनायला नै अनुआ होलायबाय जाखांबाय फंबाय जाखांबाय ओंखामा ओमफ्राय ओके एस एम बड आप करो जॉइन बैक दूंगी हाँ कर लिया है ना आपको मुझे भी आपको ब्लू दे दिया है अभी ज्वाइन हो जाओ अभी थोड़ा टाइम है अभी मैं काम पे जाना पड़ेगा अभी कितना बज गया अभी 6 मिनट बाकी है 9 बजने वाला अभी 6 मिनट बाकी है रिटर्न मिलेगा पिंकी इज अच्छा ओके रिटर्न मिलेगा ओमफ्राय सोर जाखो एसेम होनदों नामाथाय जोंहा निउनि निउनि जोगोरि ना जिउनि लोगोरि जिउनि लोगोरिसो नामा दासो रोङा नालाय जिउनि लोगोरि होननाय जायो आरोना बेना जिउनि लोगोरिसो आरोना आदसा टाइप बिदि सोलिनाय जादों सोर साला एसेम होनखो ना माखो मिथिला ओमफ्राय सिख्लाया मा सोलियो मा होननाय जाखोलै ओंखाम जायाखै आं सरिलै खोरोमदाव नोंसोर मिथिया होनदों आं खोरोमदाव नोंसोर मिथिया ओरैसै ज्वाइन मी रिटर्न क्योंकि थैंक्स है ओके आपको ये 100% रिटर्न करते हैं और सब लोग को रिटर्न करता है और कमेंट भी करता है और कमेंट से करेगा तो मिलेगा उसको और बहुत बढ़िया आदमी है एस एम बोडो का सब लोग को ज्वाइन करेगा उसका भी सपोर्ट करो अभी उसका भी ज्यादा दिन नहीं है ज्यादा साल नहीं है अभी उसका भी नया है ओमफ्राय जोंहा ये मिथिमारोसो आंबा माखौ मिथिगोलै सेस गैलालै बाजै आं दिनै समफ्रमायलै मा होनदों फरायदों आं रोङा एसे सना समब्रबाय आं दिनै फरायनानै होदो ओमफ्राय पिंकी ओके मिस आपकी घर जा जाराव हा ठीक है खोरोमदाव बिसोर मोनथिया आरो होनदों ओमफ्राय जोंहा सनमान हाय होनदों थेंक इउ ओमफ्राय सादो मिनिया नोंसोर होनदों जिउनि लोगोरिया मा होनदों नोङो मिथिया सोर होनदों आरोना जे जों सोर आं मिथिलालै है सेसलै सेस बोरै जाबोखो आयु संब्रबायलै आं माइनिबो मिथिबाय बिदि आं मिनिफैयो गावहा ओके सम रिटार्न सार्च आफ्टार 24 hours ओके थेंक इउ ओमफ्राय थेंक इउ दिङा ओके थेंक इउ ओमफ्राय जोंहा खम जारला ओमफ्राय दिङा बोल रहा है अभी बोल रहा है आयु दिङा होननाय जायो थाहै जै नोंसोर जाय दाय ओइ मा होनखोलै मिथिला
बोरै बोरै उर्दुनि आखरफोर थैगोनलै आं रोङासै नोंखौ दिनै सानसे मिनिहोखाबाय आं थांगासिनो जों र' सेसलै बाहायनिबो गुड मॉर्निंग आमा सिंगल थैंक यू सो मच गुड मॉर्निंग माय लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको तो मेरा चैनल में नया है तो मुझे को भी सब करो आपको मैं भी रखने से बाद रिटर्न देगा 100% ओके 6 PM दोपहर को आएगा तो आपका आईडी मिलेगा मेरा पास आईडी 2 है आपको सपोर्ट चाहिए तो आईडी मिलेगा आप अभी मेरा टाइम हो गया इसके लिए मैं एलबी रखने वाला है समय हो गया काम करना पड़ेगा अभी खाना खाया भी नहीं अभी लाइक थैंक यू सो मच आमा सिंगल थैंक यू बहुत बहुत शुक्रिया है आपको स्वागत को जनाइছো মই এতিয়া सुबह से वेलकाम गुड मॉर्निंग ओमफ्राय जोंहा लाफि थैंक यू खुलुमबाय बिजोंबो थैंक यू लाइक होदो आरोना आंबो दोनसै आरोना औ जोंहा बियो सेसलै खोथायाखै आं लाफि होनदों आरोना ओमफ्राय पिंकी साबदन कमेन्ट सेक रिटार्न प्लिज अके लाफि अन थैंक यू सो माच फुल्ली हो कारेन्ट थांबाय साला ओ बरिया डेन्स मजा आरो मेरे को बहुत शुक्रिया है थैंक यू सो मच खामानिया बन्द जासिगोन दसे फैबावबाय नों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा पिंकी लं भिडिअ मी कमेन्ट खर' आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा दा खिन्थादै खोरोमदाव दा खिन्थादैसो लाफि अन थेंक इउ आइला ओमफ्राय डिउटियाव थांसै आरोना आंहा टाइम जाबाय ओंखामखौ दा जाफैसै साहा लोंबा ओमफ्राय जोंहा नङाबा जोमाव आगै जोमाव आगै नङाब्ला जोमाव आगै आदसा बेखौबो हमखादों दहाय खिन्थु आं माना खालामाखै आरोना जोंहा जोमाव आगैयानोबो जानो हागौ बेना आइटिआव एसे बुरजा दं नालाय फैनो हागौ आरोना आं मिथिला आरोना जिखुनु बेखौहाय मिथिला आरोना स' थेंक इउ जिमाव ब्रादार बा वेलकाम आंनि फेस लाइस्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बेनो बुंखायो आरोना बिदिखौ बुंगोना बुङा बुंखायो सेस नंगोना नङा बिबा ओमफ्राय ओइ लफि एइ नोंमारगौसो नामा नोंगौ होननायसो जाबाय आं एलबि होनोसै कि सना आदसा दे होदो सना दे एसे मद' सना होदो दे ओमफ्राय जोंहा लाइन गैया दाबो नै जोंहा
डिउटिया जाबाय आंना डिउटिया जाबाय 3 मिनिट बारा जाबावबायसो आरोना आं दाबो एन्ट्रि खालामाखै एन्ट्रि खालामसै आरोना लेट जाबाबो जेबो नंला दिनैनि समाव आरोना आंहा दिनै हारसिं आरोना दे बाजै होदो आङो बै चेनेलजोंबो थांनो हागौ नङा बिजों थांनो हागौ बेटारियाथ' चार्ज होनाय गैलाखौनो नायाखै बेटारिया 67 आरोना थेंक इउ बयनिसिमबो ओमफ्राय अजित अफिसियेल हाय हेल' गुड मर्निं थेंक इउ सो माच माय एल बि लाइफ स्ट्रीम आने के लिए बहुत शुक्रिया है ओमफ्राय जोंहा मा होनदों मा खालामदों अ नै दासो खामानि ओंखाम माबा आलु भाजि खालामनानैहाय दसे जिरायदों आरोना खामानियाव थांसै खामानि सम जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा आदा सफैनो हादों एमएमबि ब्रादार थेंक इउ सो माच आंनि लाइफ स्ट्रीमाव नुजाफैनो हानायनि थाखाय गुड मर्निं खुलुमबाय आदा एमएम ब्रादार थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंहा गुड मर्निं ब्र थेंक इउ सो माच अननाय लाइक होआखै बयबो लाइक होदो एलबिखौ दोनसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा रावबो मा होनो खोन्दों मोनथिया बे सरि मिथियालै गरिबसो नामाब्रा अजित बाबु लोगो जादो होनदों आरोना ओमफ्राय जादो लाफि औ थेंक इउ लाफि आइडिसो औ लाफि आइडिसो ओमफ्राय जोंहा आं लाइक होखांबाय लै ब्र थेंक इउ सो माच ओमफ्राय आं एलबिदोंसो लोगोफोर स' ओमफ्राय लाफि होनो आरो स' लोगोफोर दे लाखिनोसै आंहा टाइम जाबाय खुलुमनाय थाबाय गिबियावनो बयखौबो आङो दिनै माने टाइमाव जाबाय सफैनाय लोगो लोगो आंनि डिउटियाबो स्टार्ट जासिगोन दा आंनि गासैबो इउटुब फेमिलि आरो आंगो लोगोफोर आंखौ नैबे गोजोन फुंबिलियावहाय मदद खालामफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो फिन खुलुमफिननानै अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि फेस लाइभ स्ट्रिमखौ बे समावनो लाखिनो सानबाय लोगोफोर स' थेंक इउ खुलुमबाय गोजोन फुंबिलियावहाय बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै बाय बाय लाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंसोरखौ लोगो मोनलायनानै मस्ट इन्टारेस्टेड वेलकाम गासिखौबो गोजोननायखौ जासिनानै दिनैनि फेस लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर एमएमबि सना डार्लिं मा खबर होनदों ना अके बाय बाय थेंक इउ बाय बाय ओमफ्राय जोंहा आमायसो नै सिख्ला सिखारनोसै आनैसो नै सिखारनोसै आयु दासो ओमफ्राय जोंहा खिन्थाथ'ला दे आं औ थेंक इउ ओमफ्राय जोंहा दे अ दाबो होनदों औ दाबो सिखाराखै आरोना दे बाय बाय बाजै एसेन सना जिउ गोरबोनि ओमफ्राय खोरोमदाव बसुमतारी खुलुमबाय बाय बाय ओमफ्राय एमएमबि ब्रादार बाय बाय गुड आफ्टारनुन जानोसै गुड मर्निं बाय बाय दे बाय बाय औ दाबो होनदों आरोना बाय बाय लोगोफोर स' बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिबावनानै एलबिखौ लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर गाज्रि दा मोनलायसै लाइक होआखैबा सोरबा लाइक होदो आरोना बाय बाय आंहा टाइम जाबाय आरोना स' गासिबो